खुलुमखा आं बिरेन्द्र त्रिपुरा नारायण त्रिपुरा दफा जों त्रिपुरा समाजनि न बाहायके बबे बाक्सा खायमानो होनै जों त्रिपुरा बुथु होनै 1989 जुलाइआव पुला जों खालायलायखा खायमानो उलो जों बनो वानसलाय एरपरे जों बनो त्रिपुरा चुबलाय बुथु होनै परवर्ती बुं स्लायजाखा स्लाइमन परे असबाय थागिया जों वानसका सिनि स्टूडेंट विंग्स बो माने स्टूडेंट साखा जों खायनो नांनाय होनै अक्टोबर 1999 नो जों सोंनाय बुथु होनै गायसा त्रिपुरा सोंनाय बुथु बा टीएसबी होनै खालायगा सिनि इजे चुबलाय बुथुनि चराय उतराय फाइमानि बसिंतै एवं सोंनाय बुथुनि एक्टिवली पार्टिसिपेट बसिंते जों आस्ते आस्ते अनेक उत्थान पतन बसिंते चिनी त्रिपुरा सोंनाय बुथु एकटा त्रिपुरा चुबलायनि एफिलिएटेड संगठन बा ऑर्गेनाइजेशन स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बेलाय बेलाय खाय ब्रो गाहाम खाय एक्टिवली पार्टिसिपेट खालायका चिनी त्रिपुरा समाज नो ऑर्गेनाइजेशन बा समाज न सिसादी नानी बागै ब्राव गाहाम खालायका जों साइमानो जे तामुनि दिनो त्रिपुरा सोंनाय बुथु एकमात्र ऑर्गेनाइजेशन त्रिपुरा चुबलाय बुथुनि सिंतै जे ब्राव जे कोनो चैलेंज बा मनो एक्सेप्ट खायनो मत बनि सामर्थ्य शक्ति एनार्जी जुतो तंबाय बिनि बागै जिनी त्रिपुरा चुबलाय बुथुनि एकटा सागर संगठन सबसे स्ट्रंग एवं एक्टिवली पार्टिसिपेट खायनाय संगठन गडे टीएसबी एवं टीएसबी तिनी अनेक निबरनि समाज पार्टिसिपेट खायमानि समाज न शिक्षान्ति पार्टिसिपेट खायमानि इनवॉल्वमेंट तंमानि एवं जिनी जखन सोशल एक्टिविटीज बा सोशली अंग खायनाय बाव रिचुं बाखा ब्रॉक निनी फ्लाट उंखलाय बा ब्रॉक थिखलाय ब्रॉकनि पार्टिसिपेट बाव निजे बागो एवं चुबलाय बुथुबाय जॉइनली बो खालाय बागो एवं प्रत्येकटा ब्रॉक त्रिपुरा राज्य त्रिपुरा समाज नङै कायसा बावनि एक्टिवली संगठन उन दंखा बाहायके आगरतला सहर टाउन हल प्राय 1,500 हाइस्ट्राइ स्टूडेंट तबोय ब्रॉक संगठन खायगा नायथाव खालाय बिनि मानसिबो बो प्रमाण दङ ब्रॉक सोंनाय बुथु दिन दिन माने सा बिसि साल फाय ब्रॉक ताइबो करागु दं जों करमसरा खालायका बिलुनिया सहर खालायका आगरतला सहर तो खायकानो ब्रॉकनि संगठन पार्टिसिपेट खालामो दं एवं संगठनबो ताबो प्राइमारी कमिटी कॉलेज यूनिट सब डिविजन यूनिट থেকে শুরু খায় यूनिवर्सिटी यूनिट যত ব্রক एक्टिवली पार्टिसिपेट खालाय दं जों खालायो त्रिपुरा समाज एवं जों त्रिपुरा चुबलाय बुथुनि आदुंराव बंनि माध्यमे बसकाङो जों ताइबो क्राक सामुं खायमाने होनाय एवं जों त्रिपुरा सारावनो जेतु त्रिपुरा सोंनाय बुथु हिसाबै ब्रना आं सानमसो कयनमसो जे चिनि मूल लक्ष्य खादे शिक्षा जेतु ब्रक छात्र संगठन छात्र रंनो बाहायके ब्रक चुबाचु रुनानि बाहायके चुबानानि बनो एकटा काम खालायनानि ब्रक खालाय दङ एवं आगान दिबो गाहाम खालायसबनि उंगनो असुख बिसुख मान থেকে শুরু खाय ब्रक ब्लाड डोनेशन जतो किछु एक्टिवली खालाय दङ जों खागायो आगामी दिनो ब्रक ताइबो पारा पारा कासावै एवं तावबो कासाय दङ ब्रक छात्र संगठन ताइ काराखायति सानानै कारण जिनी संगठननि मोटु ओंखारे सिसादि बसादि जों सिसारना नांनाय जों सिसाय बसाना नांनाय जों जाते चिनी त्रिपुरासा टीसीएस टीपीएस एमन के आईएस कोचिंग नाहारे जों जे प्रतियोगिता कम्पिटिशन आसंनानै से योग्यता अर्जन खायना नांनाय जों सुदु जों माइया जों फारिया जों अपटिक सायुया नोंबो निजे उपयुक्त माखायनाय आं बनो सानामसो एवं जिनी त्रिपुरा समाज न आं कयनामसो जे त्रिपुरा सोंनाय बुथु कायसा संगठन ब्रौनि बिपद आपद ब्रौनि जों फान्डिं माखायनाय
तारमाने बरनो साबस्क्रिपशन चादा मारनाय कारण ब्राव जिनि दफान बा काम खाय दङ जराय रक्से खायमानाय जों जत बुरा उन थांगा जों ठीक मते काम खायमेया साकबो पारमिट खायमेलिया आनिफ्राय नियरलि 70 इयर्स उना नाय दंखा इ अवस्थाव जरायनि उपरनो जों क्षमता हिन्दी कम्पिटिशन नि ब्रनो उपर जों जुबा जुमारनाय एवं जारा त्रिपुरा समाजनि रांखौ फैसा गोनां राव ब्रावनबो आं कोइना मुसुओ जे न किसा ब्रावन जुबा जुखलायदि ब्रावनि जा नामफ्राव ओ जगा ता कैसे कक साथे क्लायो त्रिपुरा समाजनि तरफ থেকে एडीसी बे रिजांमानि जे एकानि जगह बुनि दफाराव काम खाय दङ मियापुर त्रिपुर खति समाज थाङे बेरा तेरा रगैबो पिलार तिलाकाय खाय दंखा ब्राव कयदिन पर नक चैनाय जों बिनि बागै जत्त त्रिपुरा समाजनरा आं कोइनामसो जों अर कायसा नक तांनानि बागै जों चातेव दङ चाइतंमानि जराव नंनि खाबे खुबै चुबा चुमांखाय जों अर आगरतलानि एडीसी हेडक्वार्टर कायसा नक खायमानाय जाते करे अर जे त्रिपुरा फरायनाय तंनाय कुमुलुं डिग्री कलेज अथवा अर नि डिप्लोमा परे तंनाय अरनि डिप्लोमा कलेज जतन सुजुग सुबिदा नामानाय प्लस हॉस्पिटल दङ अर खेरेमबार हॉस्पिटल ओ खेरेमबार हॉस्पिटल जों लगे मानाय माने हाया जायामो जों अर दङै नायजनानै सुबिदा सुजुग रक जों नाहार मानाय ने आं खासं बिनि बागै जत्त त्रिपुरा समाजनो आं खाबे खबे को जाते अर न खुंजा तांनान बागै जतनरा जों जुबा जुसाव गै आं ता कैसे कोने मुसो जे 30 राव जे काम खाय दङ जे बावनि 25 बोसोर उनखा सिखला उनखा फ्राव सिलभार जुबली पालौनानै नाय दङ अ जगाव आं विशेष क्लाय टीएसबीनि सरायनो खाबे खबानि हामजमारो ब्राव जाते आगामी दिन बसकां सालो ताइबो क्राक कुचुक खायमाने बागै बरनान कोइमु एवं आं ताइसिमबो साका जे सोंनाय बुतन जों खाबे खबे जुबा खाय से ब्राव चिनि दफानो क्राक खायति सामानाय एवं सरायरावनो जों ताइबो खाबे खबे मा हामजांनाय एवं ब्रावनो जों इ सिलभार जुबलियो जतन खाबे खबे अनुष्ठान निनि जुलाई बारिनि एमएलए पारा स्कूल ग्राउंड जाते जतन फायै चिनि ओ सिलभार जुबलिनो गाहाम खालायति सानन बागै जत्त चिनि त्रिपुरा जने हा त्रिपुरानि तंनाय जत त्रिपुराराव प्लस त्रिपुरा साराबो जत दफानि बर फाय माजों फायनान बागै आं जतन खाबे खबे को खुलुमगा